चला फुरिना बा तीनजना बेसे आवक जों सालब्रम ब्रम न अमहाय भिडिअ रक अमहाय भाइरेल भिडिअ रक जों सब समनो नुगै रक दं चिन तिरबा साबुरि रक तिरबा जौ रक जों बुफुर खासि बायसिना अमहाय न ठीक दिनै बनायदि प्रोग्राम वानसा सला बाय मालाय लाय दं गाव जागा चिन तिरबा सारक बाय मानजा खामरक तय बाक्सा इनके कुमुइ हिनै सुवाग नंगै मोसालायनाय ओ जागा साइलाफ गरै चिन तिरबा जबुरि रक चिन दफानि बागै बुसुक से मोखां सब दं आं जत न हिया बाक्सा तिरबा जबुरि रक अमहाय उंनाय रंग से हिनो तंमनु से ताबुक अमहाय के बरक साम तैखि फुनु गंके ताबुनि जेनेरेशन नि बुरि बुसारक बरक ताम स्रिं माननाय नर कमेन्ट खे सादि अ भिडिअ न पाइथाक जरा नायदि फाइदिं के जों भिडिअ नि फाइसिं थानायसियो Tiba berhenti tak asal sar, rom sar. Itu sini bias tunggu. Kau ada. Aku lawan saya tidak. Sama. Ningse. Kamu kemana? Kita aja. Ada saya mayara sana hoy tar boyfriend lo gutta silo tara. Dur itu bari yang sana. Akela ni corona. Hoy sar. Sana nungya. Sabo selabo parani. Ni bawa sore. Oh selabo paran sore. Ni bawa sore. Ini maler hona sala. Ori phone khai sala na. Sala sabo. Borani sala sare. Nogo thang de. Ni bawa sore. Phone khai bobian tha. Maler hona. आओ नर नुखाना बमा हायो भिडिअ नर कमेन्ट खलाइदि ओ सिमना लं बागै ओ भिडिअ न ताकेसान ककसर मौ इंस्टा रको टेक्स्ट खायै अनि भिडिअ तांगै भाइरल खाय हनि ता सापाइदि नर सिमना लवाइसमान बागैसे बुइ बाय तुरुल खाइजागो आंबो बुइ अपलोड खाइसे आंबो अपलोड खायु हामबाय जतना तिरपासा यगलक तं पाइथाक जरा नाय तं मान बागै तमल कतालं तंखे सब्सक्राइब खाइदि ताइ नरन वान सुंगमौ कमेन्ट खाइसादि हामबाय जतना तिरपासा आयगलक तं